मानास सेरफां बियाबाव बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव खमैबो 100 बिपिएफनि लाइमोनफ्रा इउपिपिएल दलाव जइन जाफैदों। दिनै मानास सेरफां बियाबाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलाव बिपिएफनि 100 लाइमोनफ्रा आखाइ हमफैदों। थांनाय माखासे सान सिगां आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दलाव जगदान जानायनि उनाव बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायावबो बिपिएफनि मददगिरिफ्रा चन्दन ब्रह्मनि नुजाथिनायाव इउपिपिएल दलाव जगदान जानायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो मानास सेरफां बियाबाव 100 बिपिएफनि लाइमोनफ्रा जगदान जाफैदों आरो बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाना बिथां चन्दन ब्रह्मआ बिबुंथिनि गेजेरजों बुंदों दि जों जेसेबांनो गावस्रानानै थागोन एसेबांनो गोग्लैसोगोन आरो जेसेबांनो खौसे गसंगोन एसेबांनो गोख्रोङै थांनानै थानो हागोन आरो हारिजों हारि धोरोमजों धोरोम बोखावलायनाय राजखान्थियाबो जोब्बाय होनना बिथां चन्दन ब्रह्मआ बुंथिदों। आरोबाव चन्दन ब्रह्मआ मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। खौथि लस जों जेसेबां डिवाइडेड गावस्रानानै थागोन जों इसेबां गोग्लैसोगोन। जों जेसेबां खौसे गसंगोन इसेबां जोङो गोख्रोङै थांना थानो हागोन। बर'फोरनि जि बानि इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल बे खोथाया प्रत्येक खेत्रआवनो प्रযোज्य। बे गोरोबफ्लेनाय बे बाथ्रा सोदोबा दा बेफोर खोथाखौ जोंनि बयनिबो गोसो सिङाव दंजोबो। दिनै सम मोजां सम सफैदों आरो मूल बिषया जाहैबाय आसल खोथाया जाहैबाय गुबै बाथ्राया जाहैबाय जे बर' अनाबर' जितु राजनीति এই অঞ্চল যেটো চলিছিল নবহরণিয়া হিলাহরণিয়ায় যেটো বড় অনাবড় জাতিভেদ জাতি বিভাজন করে পেলে যেটো সাম্প্রদায়িক যেটো রাজনীতি করেছিল কমিউনাল পলিটিক্স না যাই কবুন এই কমিউনাল পলিটিক্সটো এইবার এই লোকসভা নির্বাচনের দ্বারা একটু হ্যাক হবলে কইছে বেজুপাই আর এই সাম্প্রদায়িক রাজনীতিটো আমার অঞ্চলৰ পৰা আমি বিদায় দিয়াৰ কাৰণে অতি প্ৰয়োজন আছে। আৰু এই সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতিটো আজি কেনেকৈ শেষ হ'বলৈ গৈছে এই কথাটো আমি অলপ বিশ্লেষণ কৰিব লাগিব। এই সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতিয়া জাতিजों জাতি मुगैलायनाय नांलायनाय জাতিखौ बोखावनाय भाषा धोरोम जाति हिसाबै जे बोखावनाय जे राजनीति बियो दिनैहाय मानो जोबनो नागिरदों बोरै जोबनो नागिरदों बियो एकमात्र दिनैनि देशनि जे प्रधानमन्त्री मानव गेदेर नरेन्द्र मोदी बिथां आरो दिनै आसामनि जाया मुख्यमन्त्री एबा चिफ मिनिस्टार मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि आप्राण चेष्टा एनडिए जे राजनैतिक जी माने नेशनल डेमोक्रेटिक एलायन्स एनडिए दिनै इउपिपिएल राजनैतिक दलखौ एलायन्स पार्टनार हिसाबै जिबायदि मोनसे रेसपेक्ट सन्मान होदों अनदों आदर खालामदों बे खारनाव दिनैहाय इउपिपिएल दलनि बिजाथिखौ क'क्राझार लकसभा बे माने एसटि समष्टियाव दिनै गनायनानै लादों। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।